नोंथांखौ आङो बुंहरो नोंथाङा जिबायदि ससियेल मिडिया बुंनानै लादों दि गुबुन हारिफोरखौ एसटि होगोन माबा होगोन हानि पाट्टा होगोन होननानै बुंना लादों बे खोथाखौ जों माब्लाबाबो गनायनानै लानो हाया जों बर' स्टुडेन्ट जानानै जों माब्लाबाबो गनायनानै लानो हाया आरो नोंथाङा सासे बर'नि थै थानानै नोंथाङा बर'नि सासे फिसा जानानै नोंथाङा मानो बिदि गावनि बर' हारिखौ मानो फाननो नागिरदों नोंथांखौ आं बुङो नोंथाङा मानो थाखाय बिदि खालामदों बे एसटि डिमान्ड खालामनायखौ जों माब्लाबा मानिनानै लानो हाया आरो हाग्रामा महिलारि बिथांखौ आङो रिकुवेस्ट खालामो नोंथाङा बिदि खोथा माब्लाबाबो दाबुं नोंथाङा सासे बर'नि थै थानानै नोंथाङा मानो बर' हारिखौ मानो फाननो नागिरदों बर' हारिया माने एसटि डिमान्ड खालामनायखौ जों मालाबाबो गनायनानै लानो हाया आरो जुदि जोंहा बिसोरनो गभर्नमेन्टआ आसाम गभर्नमेन्टआ बिसोरनो एसटि होयोब्ला जोंहा जोंनि थाखाय बिराद खहा ट्राइबेल स्टुडेन्टफोरनि थाखाय बिराद खहा जागोन गोबां खहा जागोन आरो जों बेखौ माब्लाबाबो मानिनानै लानो हाया आरो जोंहा जि थाखानाय ट्राइबेल स्टुडेन्टफोर दङ बिसोरनि थाखाय फिउचाराव एबा जोंनि यां जेनेरेसन एबा जोंनि फिउचार जेनेरेसनाव जोंहा गोबां खहा जाहैनो हागौ बेखौ साननानै जोङो दिनै केबिआर कलेजनि गासैबो स्टुडेन्ट बर' फरायसा आफादफोरा दिनै जमा जादों आरो आं आसाम गभर्नमेन्टखौ बेखौनो रिकुवेस्ट खालामहरनो सानोदि बिथांमोना जिबायदि एसटि डिमान्ड खालामनायखौ बिथांमोना प्रप'जेल खालामनायखौ एक्सेप्ट खालामनो थांगासिनो बेखौ उइथड्र खालामफिनगोन होननानै आसा खालामनाय थाबाय आरो जोंनि बिटिसि ओनसोलाव गोबां राजखान्थिनि दैदेनगिरिफोर दङ बिथांमोना माखासे एसटि होनांगौसो होनना बुंबाय थादों बिथांमोननि खोथाखौ जों माब्लाबाबो मानिनानै लानो हाया आरो नोंथां हाग्रामा महिलारि नोंथांखौ आङो बुंहरो नोंथाङा जिबायदि ससियेल मिडिया बुंनानै लादों दि गुबुन हारिफोरखौ एसटि होगोन माबा होगोन हानि पाट्टा होगोन होननानै बुंना लादों बे खोथाखौ जों माब्लाबाबो गनायनानै लानो हाया जों बर' स्टुडेन्ट जानानै जों माब्लाबाबो गनायनानै लानो हाया आरो नोंथाङा सासे बर'नि थै थानानै नोंथाङा बर'नि सासे फिसा जानानै नोंथाङा मानो बिदि गावनि बर' हारिखौ मानो फाननो नागिरदों नोंथांखौ आं बुङो नोंथाङा मानो थाखाय बिदि खालामदों बे एसटि डिमान्ड खालामनायखौ जों माब्लाबा मानिनानै लानो हाया आरो हाग्रामा महिलारि बिथांखौ आङो रिकुवेस्ट खालामो नोंथाङा बिदि खोथा माब्लाबाबो दाबुं आरो जिबायदि नोंथांनि खोथाया सारा ससियेल मिडियायावहाय गोसारनानै दंगासिनो दङ नोंथाङा गनायनानै लानो हाया बेफोरबायदि खोथाखौ नोंथाङा सासे बर'नि थै थानानै नोंथाङा मानो बर' हारिखौ मानो फाननो नागिरदों नोंथांनाव बर' हारिनि थै गैया नामा आरो नोंथाङा हाग्रामा महिलारि नोंथाङा बेफोरबायदि जिबायदि ससियेल मिडियानि गेजेरजों बेफोरबायदि बुंनायखौ जों माब्लाबा गनायनानै लानो हाया